मोनसे गोजोनथाव खौरां जिउ रैखा खालामग्रा मुलिनि बेसेना खमायबाय। नंगौ, बे समाव गासै रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां सुबुंफोरनि जिउ रैखाथि होग्रा माखासे मुलिनि बेसेना खमायबाय। सिगां समाव माखासे मुलिफोरनि बेसेनखौ बारायनो थाखाय बिथोन होनाय जादोंमोन, नाथाय दिनै माखासे मुलिफोरनि बेसेनखौ खमायनाय जाबाय होनना बे समाव मिथिना मोननाय जादों। दिनैनिफ्राय गासै 54 मुलिनि बेसेनखौ खमायबाय होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। एन्टिबाय'टिक्स, किडनि आरो डायबिटिस बेरामनि मुलिफोरनि बेसेना खमायबाय। बेजों लोगोसेनो गोबां भिटामिन गोनां आरो भिटामिन डि गोनां मुलिफोरनि बेसेनखौबो खमायनाय जाबाय होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। बे मुलिनि बेसेन खमायनायनि थिरांथाखौ एनपिपिएनि मोनसे जथुम्मायाव लानाय जादोंमोन होननानै बे समाव मिथिनो मोननाय जादों। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां, एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। एमआरएम मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, ओबिएस एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारि, एडभान्स लापारस्क'पिक इएनटि सार्जारि डिपार्टमेन्ट, अप्थमोलजिस्ट, सार्जिकेल, गेस्ट्रोएन्टार'लजिस्ट, न्यूरोसाइकेट्रि, अनक' सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलजिस्ट, अर्थोपेडिक्स, रेसिडेन्शियल मेडिकेल अफिसार, इन्टार फेसिलिटि इउनिट, फिजियोथेरापि, रेडियोलजिस्ट, हिस्टोपेथोलजिकेल डिपार्टमेन्ट, इउरोलजिस्ट, इमारजेन्सि डिपार्टमेन्ट, सिटि स्केन, एक्स-रे, पेथोलजि डिपार्टमेन्ट, भेक्सिनेटर डिपार्टमेन्ट आरो एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।